नै आंहा जानायनि जगर बानायलायबाय, माने फुंनि भाजा लाना फैदों माने ना ओंखाम जानो थाखाय। नै मोननै इ पेकेट, नै बेनिफ्राय नै मुगु पेकेट, नै बेनिफ्राय नै पेकेट, नै बेनिफ्राय बादाम पेकेटसे। फुंनि नास्ता खालामना जानायदों माने आंना। बेनिफ्राय बेखिनि पेस दरनै लाबाय, बेनिफ्राय नै फालौ गोथां गोमोन, ओमफ्राय नै लकेल धनिया। ओंखाम जानायदों आं फुंनि नास्ता। एकदमबारे ओंखाम उखैदों माने ना, भाजा गैया दिनै, फुंनि नास्ता गैया, बेनिखायनो। लखबखांना लानोसै माने ना, लखबखांना लानोसै माने, ओमफ्राय पेस खालामनानै फरायसे जानोसै आरोना। नै आंनिया पेस फानलु हानाया जाबाय, रेडिया जाबायानो, दा जानांगौल'सो। लोगोफोर, चाटनिखौ मारै नुदों लोगोफोर, कमेन्टआव खोन्थाहर, कमेन्ट खालाम। लोगोफोर, भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम लोगोफोर। आरो लोगोफोर, आंना ओरैबायदि मोनसे जादों माने ना, निजिनि कन्टेन्ट होबानो डाइरेक्ट कपिराइट फायो लोगोफोर। बेनिखायनो लोगोफोर, आं बारा दानिया कन्टेन्ट बानायला माने ना, फट'ल'सो एगारो, बारा रिल्सबो होला माने। ओरैबायदि माने निजिनि माथोजों भिडिअ बानायबाबो लोगोफोर, डाइरेक्ट कपिराइट इसु हरो लोगोफोर। ओरैबायदि जादों माने ना, निजिनि कन्टेन्ट गोजा आंनि। आंथ' मालायनि कन्टेन्ट आपलड खालामखाया, निजिनि कन्टेन्टआनो। थेवबाबो लोगोफोर, आंना कपिराइट फायो। थेवबो बिराद दुखु मोनदों आरो दाखालि माने ना। दा निजिनि माथोजों निजिनि भइसजों भिडिअ मोनसे बानायना हेगारबाबो लोगोफोर, डाइरेक्ट आंनाव स्ट्राइक फायो माने ना, डाइरेक्ट कपिराइट खालामना हरखायो आरो माने इसु खालामना हरखायो एकदम ओरैबायदि। ओमफ्राय डाइरेक्ट लिरना हरो, नों भिडिअनिफ्राय आर्निं खालामनो हाया होननानै। बेनिखायनो आं दा भिडिअ सिडिअ हगारला लोगोफोर, अनलि फट'ल' हगारो आं, अनलि फट' हेगारो लोगोफोर। मानो होनबा लोगोफोर, आंनिया निजिनो कन्टेन्ट होनाय लोगो लोगो इसु फैखायो, बेनि थाखायनो होनो बायो माने, गोसोआ डाउन जालांखादों। दाख्लै कपिराइट फैनाय लोगो लोगो, निजिनि कन्टेन्टआनो कपिराइट फैनाय लोगो लोगो ओरैबायदि दुखु मोनदों माने, दुखु मोननानै फेसबुकखौनो नायाखै माने आंना। ओमफ्राय खाननै नायालासिनो थानाय लोगो लोगो डाइरेक्ट डाउन गोजा एकदमबारे। बाय बाय। बिदिब्ला लोगोफोर, दोनथ'नोसै भिडिअखौ, एसेनोसै, बाय बाय।